अफार सोलिगासिनो दं हाइड्र'फेसियेलनि 1500ल' नोंथांमोन खानाय बोनाय गासिबो अफार सोलिगासिनो दं खबर लाहरबानो जाबाय फन नाम्बाराव। हेल' गाइस खुलुमबाय मनजुलि ब्रह्म इउटुब चेनेल आरो फेसबुक पेजाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आरोना। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं। स' आङो दिनैहाय जोंनि गसाइगावआवनो मोनसे बुस्थु लानानै फैदों आरो सासे मानसिया। बियो जाहैबाय हाइड्र'फेसियेल हिन्जावफोरनि थाखाय देलायग्रा बुस्थु आरो आं दिनै थांगासिनो हाइड्र'फेसियेल बानायजानो। स' लकेसनाव बबेयाव सोर खालामगोन नुनो थांगासिनो दं आंनि भिडिअनि गेजेरजों। नोंथांमोना सोर सोर गसाइगाव एरियानि खाथिनि आरो हाइड्र'फेसियेल खालामजानो फैबानो जाबाय। नोंथांमोना सोर सोर खालामजानो फैदो थाबैनो। बे नानेखा गोनां मोखाङाव माबा दाग गोनां सान्दुं खामनाय बेफोरा खालामजाबा ग्ल' जायो आरो स्किनाहाय। ओमफ्राय ओरैनोबाबो आंनिया एसेबाबो ग्ल'खा होनबाबो आं ग्ल'सिन बानायसिनो थांगासिनो। स' नोंथांमोना नायलांदो सोलो सौफैथारनोसै थांगासिनो गारि गाखोबाय र' नायबाय थादो नायबाय थाबानो नुगोन आरोना लकेसनाव बबे जायगायाव। नै गाइस जों सौफैबाय बेयो जाहैबाय बास स्टेन्ड आरोना बास स्टेन्ड गिदिर बे बास स्टेन्डआवनो आरोना लकेसनाहाय। नै बास स्टेन्डनि ओरै बन्दन बेंक दंलायलायो आरोना थांसै गोजौआवसो आरोना। सौफैबाय जोङो सौफैबाय र' मेदु हा अबाय थांदों थागिलै बे बाजाराव मा लायलायखोबाय सौफैबाय आयौ हाबजाबाय सौफैबाय गाइस फाइनालि आरोना। स' फाइनालि सौफैबाय गाइस आङो जे जिनिसाव फैदोंमोन माइक्र' मा होनोमोनलाय माइक्र'फेसियेल औ सरि हाइड्र'फेसियेल खालामजानो फैमारबाय आरोखि ना आङो फाइनालि खालामजामारसै। ओमफ्राय अफार दंना गैया बिगोमानिफ्राय मिन्थिनानै लादो लकेसनाव बे जायगायाव बेखौ खालामनानै लादो आरोना। अबाव गोजौआव नै खालामजानोसै आङो। अफार दंना गैया? दङ अफार दं। बेसेबांनो? 1500 ना 1000 दोनथ'सिमोन साला 1500 नो। ओमफ्राय आंना मोखाङा मोदानथारसिगोन बायदि मोनबाय आं दा हौवायानो सिनायाबालानो थादोंसै आंना जारलानो। नायनायसै आरोना स' मा खालामो नायदो मा खालामो नायदो गाइसमोन र' फिसा फिसौ फैफाजोबखादों नै फिसाया। ओमफ्राय नै ओरैहाय आंनि बोराया नेगासिनो दं हिन्जावा माबायदि नुयो होननानै सिनायाबा गारला जागोन बाजाराव बावबावग्रासो जानोसै नै मामा गाइसमोन बास स्टेन्ड गिदिराव दे। ओमफ्राय खानायबो बोजानो हागोन ओमफ्राय मुसुगुर फुजानो हागोन ओमफ्राय मा रोंगौथाय मोखां सुनोबो रोंगौ नामा फेसियेल जारौ। ओमफ्राय माइक्र' मा होनोमोनलाय बेखौ हाइड्र'फेसियेल खालामफैनो नानेखा गोनां नै बिदियाव सान्दुं खामनाय मोखां गोसोम गोसोम सिथर गोनां फुरा मोजां जायो आरोना मोखाङा ग्ल' जायो। दा बे स्किना अइलि ना बिराद अइलि आंनि स्किनाहाय सिथरबो जादों नै पिम्पल्सनि ट्रिटमेन्टथ' जानाय नङा पिम्पल्सनि ट्रिटमेन्टआ सारसा दा अफार जानाय ग्ल' खालामो ग्ल'यिं स्किननि आं फैसा लाबोदोंमोन मा खालामनांगौ मोखाङा जोंगोनल' दा ग्ल' जागोन दा। नै मिनारेल वाटार सोंलायलायबायलै जारुआ आंनि फिसाया अबेबा जोहरगासिनो दं दा क्रिम खोख्लैजोबगोन बियो। नै रायजोफोर आंनि मोखांखौ नायनानै ला बेसे माराम खाराबो ओरैनोलाय स्लिम नुदों बिउटि प्लास होनानै। ओमफ्राय नै दा नुबाय दा रियेलगोन सिथरा बेसे गिदिर जादों। ओमफ्राय दा मोखाङा जोङोना जोङा दाहाय नुगोन आरोना बेट खालाम बेट र' होमबालाय माथो खिथियानो दं गाज्रि आमादै खिथिखौ फैयाहाय माइक्र'फनसावना अफाराव मा गाज्रि जायोना जेरै जोंदो बे अफार होफैनायावथ' गाज्रि जेरै जोंनियावसो फैसा बाहायो बियो देलायनायावसो बाहायनायालाय होमबाबो एसे कन्डिसन खालामो जाजेनबाय गाइसमोन।
नैबे पिक्साराव नुदोंना नोंसोरो मा मा खालामजायो मा मा मायो बे पिक्सारावहाय होनाय दंजोबखायो आरोना हेड स्मुथनिं दं हेड स्ट्रेटनिं दं केरा स्मुथनिं दं स्टरनि ट्रिटमेन्ट दं हाइड्र'फेसियेल दं इनिफेसियेल करियान कर्टेन स्पा नोंसोर नायबानो जाबाय आरोना गासिबो नुजोबगोन बेसेबां प्राइस लायो बाव लिरनाय दंखायो आरोना खमायनाया नोंसिनि एसे रायलायनायजों गेजेरजों जागोन आरो सोर खालामजानो फैबानो जाबाय आरो लकेसनखौथ' खोथाखाबाय नालाय आङो बास स्टेन्डआव ओमफ्राय फन नाम्बार होनानै होखाबाय आं गाहायाव सोरनो नांगौ फन नाम्बारनि गेजेरजों फन हरबानो जाबाय जानला मोनला फन हरनाङा दे ओरैनो सोर देलायजानो गोसो बेफोरबायदि मानसियासो फन हर आरोना सोंहर रायलायहर जानला मोनला फन हरबा डिस्टार्ब जायोना ओंखायनो आरो गाबलायलायनाय होनसै आरो दा एबार सिजोंसै आङो Ragał poprzednim w minigę. Na mamy go zaraz sendela di mas. Itu kita. Akan berkecil akan mesti. Guysman, final luga nih. Nah, ini nih sana. Cak, saya mau dapat apa? Spread macam ni biar kena.